media person no जोंनो जरा न रमानि बागै सिनि ओ सालका देबरमा जे थैमा जागाव 21 तारिख डिसेम्बर थैमानि ओ बरनि खाना गांकै बरनि सामुं खिनाय आबनि बागै सिनि त्रिपुरा मथा तरफ थेके जों बरंनो रंमला बिसिनि नाय जोंरो किसिचा मानमानि गोबां मातो माय आफाना जों जा चुमा माजरतै सिनि त्रिपुरा मथा तरफ थेके जोंरो बंनो चुबाना फायका और फाइमानजाक फाइन आंके ओ विलेजनि चेयरमैन ताइ फाइमानजाक फाइनाय सिनि ओबो दङ विलेजनि मेम्बर दङ खरगनै ताइ बिरान बसिनि त्रिपुरा मथानि ओबो करमिबा और चुबाना बागै जों तिनरो फाइ सपाइका सालका देबर माने बनि बाबु थानि जों जा मानमानि खक्सा खुंनै चुबाना हानै जों फाइलेका सिनि त्रिपुरा मथान तरफ बाहेरक मातक मावनि बिसिनि तो जों तामो मातंगानि और थैमा जागार मातो जों गासो खादं खाजाया मेन गंगे सिनि दुखुरजनक जों सानानि कक्स फायाव जागाव आव हाइपानो ते ताम खायनि थैने बरं तो जों तुबिमान याबा सुखजरतैनि जों चुबाना फाइमानि बागै दा